हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय जोङो नुनो मोननाय जादोंमोन दासान्दि मेट्रिक आनजादनि रिजाल्ट होनाय आरो बे रिजाल्ट होनायनि गेजेरावनो गोबां दान्थे बिदान्थे फरायसाफोर मोजां जानो हानाय गाज्रि जानो हानाय एबा पास जानाय पास जायैनि सायाव सोनारनानै गोबां सावरायलायनाया जागासिनो दङ। नाथाय बेबादि समावनो मोनसे पिक्सार भाइरेल जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जाय पिक्सारा जोंनि गेजेराव मा फोरमायनो नागिरदों नोंथांमोनाबो बुजिनो हागोन। दा बेखौ लानानै नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोदों आरो दानिया जोबजासिम नायलांबा बुजिनो हागोन। दा फार्स्टआव जोङो फैदिनि जोङो नुनो मोननाय जागोन आथिखालाव डिजिटेल मुगा जाबाय। बेनि जाउनाव जोंनाव स्टुडेन्टनिफ्राय लानानै मोनफ्रोम न'खरनि बेलायावनो जोंनाव ससियेल मिडियानि इउज खालामनाय, मबाइल फन्सनि इउज खालामनाय बेफोर गासैबो जानानै फैजोब्बाय। दा बेनि थाखायनो जोंनाव गोबाङानो एबा दैदेनगिरिफ्रा एबा गोबां सोलोंथाइगिरिफ्रानो बुंनो नागिरदों जे ससियेल मिडिया बाहायनाय एबा माने मबाइल फन बाहायनाय एबा इलेक्ट्रनिक बेसादफोर बाहायनाया इडुकेसन लानायाव मोनसे जोबोद गोनां बिफाव लासै। आरो बेनि गेजेरावहाय जोङो नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जोङो बैफोरनि सुबिदानि फारसे जोङो बेसेबां जोङो मेरिट आवग्रिनानै लानो हानाय जादों। नाथाय जोङो बांसिनखौनो नुनो मोननाय जागोन जोङो डिमेरिट एबा गोरोन्थि फारसेसो जोङो बाहायजागासिनो एबा बाहायबाय थानायखौसो नुनो मोननाय जादों ससियेल मिडियाखौ आथिखालाव जोंनि बर'नि एबा आथिखालनि लाइमोनफोरा। दा बे बेलायाव नोंथांमोननि गेजेरावबो बे पिक्सारा मोनसे फैदों जेरावहाय जोंनो मोनसे गोरोन्थियै इनफरमेसन होयो। जोङो साननो हागौ बेखौ मेम बानायनाय एबा खेलारियै सोरबाया बानायनानै होदोंमोन। नाथाय बेखौनो साफ्रोमबो मोजांखौ जुदि हगारनायमोनबा शेयार खालामनाय एबा बेखौ रियेक्ट बायदिसिना जों खालामनाय नङामोन, सावरायनाय नङामोन। नाथाय बेखौ गोरोन्थिखौनो जोङो गोबां पस्ट बयबा बेनिबा बे आखाइयाव बारस्लायलांलायलायनानै बेसो बांसिन स्प्रिड जानानै गोसारनो हमदों। दा सावगारियाव नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा बेयावहाय। दा जोंनि बुंनांगौ गैयामोन। नाथाय जायफोर फरायसाफ्रा उन्दैफ्रा लाइमोनफ्रा नायनानै दङ बिथांमोननि गोसोआव बेसो हाबनानै थागोन। जेरावहाय नोंथांमोना नुदों बाहाय गासै 6था मोनसे फंसे सोदोबजों सोंनायनि फिननाय बेबो लिरनाय दंखायो नोंथांमोना नुदों। नाथाय बियो जोबोद गोरोन्थि एबा गोरोन्थि जोबखा आरो जाय लिरनानै होदों बेबो गोरोन्थिखौनो मिथिखादों। नाथाय ओरैनो इन्टारेस्टनि एबा सायाव सरासनस्रा गावबागाव रंजानायनि सायाव बेखौ हगारनाय जादों जानो हागौ। नाथाय बियो गोरोन्थियै लामा होगासिनो दङ आरो बेखौसो जोंनि मानसिफ्रा फल' खालामगोन, गोसोआव लागोन। दा खारना बेयाव थानाय जेसेबांनाखि सोंनायफोर दङ बेयो आथिखालाव एबा बेफोरो बाहायजानाया मोगथाङाव बाहायजानाया जोबोद खम जालांबाय फिजिकेलि। बिनि थाखायनो गथिखे जोंनि फरायसाफ्रा एबा जोंनि लाइमोनफ्रा उन्दै फरायसाफ्रा बेखौ मोगथाङाव नुला। जिहेथु नुला नालाय अब्ला बुजिनो हाला, मालायनिफ्राय खोनानाय एबा बिजाबाव मोननायानो थिग जाबाय। नाथाय बिजाबखौ फरायनायनि अनगायै जोंना ससियेल मिडियायाव बांसिनानो बेस्थ' थायो। जिहेतु ससियेल मिडियायाव जोंना मोजां बेनि थार फिननायफोरा भाइरेल जानायमोनबा बिसोरो गोसोआव लानो हागौमोन। नाथाय गोरोन्थि फिननाय होनानै बेखौसो भाइरेल खालामबाय थानानै बेखौसो गोसोआव लानाया जोंनाव गथ'फोरनाव हाबो। आरो जायनि फिथाइया जोंनाव दा मैयानि रिजाल्टआवबो नोंथांमोना नुनो मोननाय जादों। दा बेफोरनो मोनफा साइड इफेक्ट जायो। दा बे मोनसे फिसा बिदिन्थिसो। दा जिखि जाया मानो ससियेल मिडियाखौ जों मोजाङै बाहायनांगौ। पस्ट खालामोबा मोजाङै पस्ट होनांगौ आरो गोरोन्थि नुयोबा जों बेखौ गावहा मोजाङै इन्टारेस्टनि थाखाय नुदोंबा, गावहा रंजानाय लादोंबा बेखौ गुबुननि थाखाय जाहाथे हगारा, गावनो नायनानै बावनो फोजोबनानै लायो। दा बेखौसो खावलायनाया जादों जाहैबाय। बेनिनो थार फिननायफोरखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। नाथाय बिनि सिगां नोंथांमोना बाहाय मा लिरनाय दङ नाय। जे अर सुग्रा दावदाबखौ मा होनदों बाहाय गेस सबखा होनदों। नोंथांमोना साननानै नाय। गासैबो खोथाफ्रा नंगौ बादि साननोबाबो नाथाय बियो जोंनि बर'नि जायखौ लानानै फंसे सोदोब सोङोमोन सोलोंथाइजों सोमोन्दो दङ बियो नङा। बेखायनो फुजायाव मोन्थोर रायनाय मानसि दायनानो नाय, गथ' गथाय गैयि हिन्जाव हिजिरा, बिबोनांनि फिसाय बिजामादै, हाबायाव गय रानग्रा हिन्जाव जारा फाग्ला, अमानो आदार होनाय दंफांनि आइजें गामला, माबा माबि मोनसेबो नङा। जायफोरखौनो गथ'फ्रा इन्टारेस्टनि बुंगोन आरो गावजों गाव न'खरावबो सोरबाया खेलायनानै गथ'फोरखौ बुंगोन। नाथाय बेसो बेनाव थागोन। आरो जायनि थाखाय जायफोर टिचारफोर बिथांमोना मिथिगौ जे उन्दैनि खाथा दाननायाव फरिखानि एगजाम पेपार दानोबा बे रंखौसो मोननाय जायो। जेरावहाय नोंथांमोना नुनानै दङ ससियेल मिडियानि गेजेरजों माबादि साइड इफेक्ट जायो। दानिया बेनि थार फिननायखौ आङो होनो लानाय जादों। नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जागोन जे अर सुग्रा दावदाब बियो अगदाबसो जागोन। जेरावहाय जोङो गेस सबखा दंमोन, आथिखालाव गेस बयबो बाहायसै। आं ओंखायनो होनदों दहायनि फार्स्टआव मोगथाङाव जोङो नुनो थाङा। मानो होनबा अगदाबाव फ्रायानो संला। जायफोरहा अगदाबाव सङो बिथांमोना मिथिबाय। नाथाय अगदाबाव सङै गेस संबाय थाग्रा बेथ' गेस सबखाखौनो साननानै लागोनबो। दा बेखायनो बियो गोरोन्थि। नाथाय बियो अगदाब जानांगौ।
बेनिफ्राय फुजायाव मोन्थोर रायनाय मानसि बेयो जाहैबाय फुजायाव मोन्थोर रायनाय मानसिया जाहैबाय अजा जेखौ जोङो होनो। दा बेयावबो कनफिउसन जानो हागौ जेराव जोंना बाथौ धोरोमनियाव जोङो अजा लायो आरो बेबायदिनो एखे रोखोमनि मोनसे दंबावो जायखौ माने मोदाय मा होनो इसोरजों रायसङो जेराव खेराइ होयोबा जों बाहायो जेरै दौरि। दा बे मोनसे नाथाय बेयाव थोंजोङै फुजायाव मोन्थोर रायनाय होनना बुङोबा जोङो अजाखौनो होननांगोन अजाखौनो होनो एबा अजाखौनो लानाय जायो। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव गथ' गथाय गैयि हिन्जाव बेथ' सांग्रेमासो बेयाव बयबो मिथिगौ नाथाय बेखौनो गोरोन्थियै उल्था लिरना होदों। बेनिफ्राय बिबोनांनि फिसाय होनदों। बिबोनाङाथ' मोननै रोखोमनि जानो हागौमोन जेरै हिन्जाव आरो हौवा। हिन्जावा गावनि बिबोनां हौवा थायो एबा हिन्जावबो थायो नाथाय बिबोनांनि फिसाय होनदों जिहेतु अब्ला मा जागोन हौवा मानसिनि बिबोनांनि फिसाय जिहेतु अब्ला बियो फिसालथेसो जागोन थारमाने सालथेयानो जागोन। बाहाय फार्स्ट पार्सननिफ्राय लायोबा सालथे आरो थार्ड पार्सननिफ्राय खिन्थानानै होनाय जायोब्ला बियो मा जागोन फिसालथे जागोन। बेनिफ्राय दङ हाबायाव गय रानग्रा हिन्जाव बैराथि बेथ' बयबो मिथिगौआनो नाथाय बेखौबो गुबुन मोनसे होनानै जारा फाग्लाजों सन्देरनानै होबाय बेबो मोनसे गोरोन्थि जोबोदनो। आरो अमानो आदार होनाय दंफांनि आइजें होनदों जेखौ नावद्रा होनना बुङो आदार होनाय अमानो आदार होग्रा आइजें। दा बेखौ जोङो गामला होनानै बाहायबाय जिहेतु नुला नालाय। दा बेबायदि गोरोन्थियै फोसावनो नाङा बेखौनो नोंथांमोननि गेजेराव बुंदों आरो जायफ्रा फोसावो जायफ्रा नुयो जाहाथे गाव नुनानैनो दोनो गुबुनफोरनिफ्राय जाहाथे आरो स्प्रेड खालामा बेखौनो नोंथांमोनजों खावलायनाय जादों। दिनै बे भिडिअ'आवबो नोंथांमोना बेखौ खिन्थानाय बायदि मोन्दों जानो हागौ नाथाय बेखौ आङो जास्ट स्टप खालामनोसो नोंथांमोननो होनाय जादों जिहेतु ओंखायनो बेखौ जेबो साननो नांला एसेनोसै गोजोन्थों।